बांगाल एसे सनदोंलै बे मुस्लिम टाइटेलखौ सोलायनो हायोला बांगालजों लासिगौ आंनो साफ्रेलायखायो नै खालारानो सिनारिया बेहायनो फट' लागोन जों लिजेन्डफोरनि फट' लानाय नै आंखौ ब्लग बानायलै दे दंफां गोजौआवसो गाखोना बानायखायो दा थांगासिनो दङ जायगायाव साहा बागान वाव साहा बागान नै बेहायनो जोङो फट'शुट लागोन ओरै हेन्डसाम एक्टरफोर दङ नै बिसोरजोंनो फट'शुट खालामगोन बरिया नुबाय कालारानो सिनारिया बेहायनो फट' लागोन जों बे साहा बागानानो जाहैबाय थिनालि रायन'नि साहा बागान बेयो थिनालि बलफिल्डनि एसे साहा जायो बै गेजेरावसो हाबनानै लानांगौलाय गायसिनो बबेहाय दायो जोङो फट' लासिगोन बेलासि टाइमावहाय बेफोरबायदि जायगायावहाय फैनानै बेरायनो बिराद मोजां गोसोफोरा गोजोन मोनो बेनिखायनो सम मोनोब्ला बेफोरबायदि जायगायाव बेरायग्लांनांगौ गारिखौ लाबोजायोमोनब्रा जायगाया गुवारथार लाबोनोसै बाइकखौ जोङो बाइकखौ लाबोआखैमोन दा बाइकखौ लाबोफिननायसै लामाखौ लाबोजानाय नङा साननानै जों लाबोआखैमोन दायो बाइक लायनो थांफिनगासिनो दङ जोङो बाइक लायलायथिबा लामायानो थांजाया नै औवानि दालां दंमोन सिगाङाव बायबायदां बोखारजोब्बाय औ दै सोयो दै सोब्लासो बे थाजा थायोना समायना रमायना नै गोजोनबाय फट' लानाया जोबोर समायना नुदों ओरै फट' लागासिनो दङ नै साहा बिलाइ खाहांलाबावो नै होदों नै जोंना एक्टरा मैखोम एक्टरा आरो मोनसे भिडिअ मोनसे क्लिप्स नायगासिनोमोन लिजेन्डफोरनि फट' लानाय नै दंफां गोजौआवसो गाखोना बानायखायो अखा फैगौखाय जोङो थांनांगौ जाबाय फाजाना साथाबो लाबोआखै दायो जोङो थांफिननायसै अखा हानानैहाय जोङो नै मालायफोरनि न' गोदान बानायनायावसो हाबनानै थाफैबाय गाइस जायगायालाय बिराद मोजां फट' लानो सिनारिया जोबोर समायना नुयोमोन उफाय गैया अखा हाबायना साथाबो लाबोआखै जों रेनकटबो लाबोआखै अखाया होहाबबाय नै लोगोफोर उफाय गैया मालायनि न' गोदान बानायनायावसो हाबसोनानै दङ जों नै औ मानसि थाग्रा बानायदों गोदान बेहाय थानानैसो रैखा नङाबाथ' सिजोबबायमोन जों गगा मोनलायलायनायनि दायो फट' सुस्रांनो नागिरदों नै बांगाल एसे सनदोंलै बे मुस्लिम नै बेबो मुस्लिमसो फेन टाइटेलखौ सोलायनो हायोला बांगालजों लासिगौ आंनो साफ्रेलायखायो नै माबा खालामजाया दाबो हागाया गायसोमोन आधा घन्टासो जाबाय नै हागासिनो जायो बोथोरा फुङाव सान्दुं दुंनाय बेलासियाव अखा हानाय सेसखासै जेरावबो बेरायजाले बोथोरानो माब्ला हागानांगौ जाखो अखाया दासो हागाबाय लोगोफोर दायो जोङो बल खेलायाव दसे थांनोसै बल खेलायाबा जोबखोना माखोथाय दायो थांना नायहैनायसै दङब्ला दसे नायनोसै अखाया हागाबाय नालाय दायो जोङो बल खेलायाव सफैबाय लोगोफोर ओरैहाय नै अखा हानायखाय मानसिफ्रा थांफिनजोब्बाय जोंबो दसेल' नायनानै थांसिगोन मानसिफ्रा बिराद जादों नै दै जाजोब्बाय फिल्डआनो
खेलाया सोलिगासिनो दङ नै अखा हानायखाय जेब्लाबो जायाखिसै नै गालिनबाय बिराद खस्थ' अखा हाबाथाय गेलेग्राफोरनोबो आरो नायग्राफोरनोबो